खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय थादो होमबा लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै आङो पनिरसो बानायनो नागिरदों गाइखेरखौ बायनानै लाबोदो आङो बेवहाय 3.5 लिटार गाइखेर लादो नायनोसै बेसेबां ओंखारो पनिरा दा आं पनिरखौ बानायनो थाखाय सरगोनखाय मोनसे बेयाव जमा खालामना लाग्रोनोसै नै आं दा गाइखेरखौ बे लुजोबना लाबाय आं दा बेखौ गुदुं खालामनोसै नै आं गेसाव होबाय गुदुं खालामबाय गुदुंथोसै बे समसिम आङो दायो नारें हानानै लानोसै मानोना नारेंजोंसो माबागोन नालाय गाइखेरखौ सोखावगोन नालाय नारें हानोसै बे गोमोनखाय आं बिनि बिगुरखौ हालिया गोथांनिया एसे सेबोब्ला मेजेरनाय मोनसे भाब फैयो सेन फैयोना बिनि थाखाय बेखौ आं लेमबाय आरो बेखौ दा लेमलिया आङो नै गाइखेरा गुदुसिगोन बे गुदुब्लानो आं मोखैखौ होसिगोन नै गाइखेरा गुदुबाय दा आङो बे मोखैखौ होनोसै आरो नारें लेबुनि मोखै दा नै लेबुखौ होबाय नालाय दायो गाइखेरा नै गावबाय होजोब्बाय आं नै दा नाय जि मोजां गुदुदो माने गाइखेरा साइड जानानै दैया साइड जादों ओइनो दैया एक्सट्रा गाइखेरा एक्सट्रा नै दानियाबा आरामसे माबाखांबाय नै दैया मोखैया मोजां नांबाय ओंखायनो गाइखेरा गावबाय गावनानै दा दै आरो गाइखेर आलादा आलादा जाबाय आरो बिराद मोजां लदा जादों नै बिराद मोजां लदा जादों आं बेखौ पनिरसो बानायगोनथ' मिस्टि बानाया बेनिखाय एसे गोबाव गुदु होबाय गोबाव गुदु होयोबा लोगोफोर माने माबा जायो आरो पनिरा एसे गोरा मोजां जायो राफोद राफोद बेनि थाखाय दा नै आं बेखौ गेसखौ बन्द खालामनोसै ओमफ्राय बेखौ आङो मोनसे बासनाव सरनानै लानोसै गाइखेरनि सानाखौ एक्सट्रा खालामनोसै आरो बहननोसै आं नैबाव जुगार खालामना लाखादों बेयाव गांसे गोबा जि लाखादों आं नै बे गोबा जियाव आं बेखौ सरनोसै आरो दै गुसु एसे लाबाय ओमफ्राय बेखौ लांना दोननायखौ एसे माबाना होनोसै आरो मिस्टि बानायोब्लासो माने बे सानाखौ सुनो नांगौ आरो मिस्टि बानायाब्ला बेबायदियैनो आरामनो थफ्ला बोनना दैखौ फसरबानो जाबाय गुदुं नालाय आं दा दांनो हायाखैथ' बेनिखायनो बिदि एसे सम बिदि खालामना दोननांगोन दैखौ फसरजोबनांगोन आरो गुदुं गुदुं बिदि गुदुं गुदुंबाथ' जोङो बेखौ गोरायै माने माबा खालामनो हाया नालाय बेनिखाय एसे गुसु जायोब्ला दा दसे थानानै आरोबाव मोजांनो मेरायनांगोन सियावहाय गोरा मेरायनांगोन आरो होमबासो दैया मोजां सरनानै गगोन बेनि थाखाय दा एसे गुसु जाबाय नालाय नै बिदि सेबबाय आरो बिदि सेबनानै नै आं बेबायदि गथा बानायबाय बोनबाय गोरा बोननांगौ दे बिदि खालामनानै गोरा बोनबाय आरो आं गोरा बोनबा जायो ओमफ्राय नैबेयाव 15 मिनिटसो दैखौ फसरनानै गोरा जानो थाखाय दोनबाय आरो 15 मिनिटनि उनाव नायनोसै माबायदि जायो 15 मिनिट जाबाय
दा 15 मिनिट जाबाय जेतिया आं नायनोसै माबायदि जादो 15 मिनिट जाबाय नै नायनोसै माबायदि जादो आंनि पनिरा नै सियावबो जेबो नाङाखै नै बिराद बरिया गबाय नै आंनि पनिर लाड्डु लोगोफोर बेवहाय 3.5 केजि गाइखेरनि पनिर बेयो नै बिराद मोजां जाबाय एकदम लाड्डुआ नै आं दा बेखौ हानिसै बिराद मोजांनो माबा जाबाय आं दा बेखौ हाना लानोसै आरो आं गिदिर गिदिर साइजनि हागोन बिदि थख' थख' हानोबो बिराद मोजां मोनो आंथ' पनिर हानो बिराद मोजां मोनो जेबो बोलो नाङा ना खस्थ' गैया पनिरखौ हानानै बिराद मोजां मोनो आं नै आं दायो पनिरखौ हाखांबाय आंनि पनिरा बिराद मोजां आराम माने गथाबो जाबाय आरो एसे नै बरिया गोरा मोजां नै मोजां जाबाय बिदि गुरैबो जायाखै बायनोबो चान्स गैया बेयो दा एवबाबो फ्र बिराद मोजां जागोन आं मोनसे जानाय खोन्थाना नायनि न'आवनो बनायनाय नालाय फ्रेशसो गोथांबो जाखायो नङा होमबा पनिरखौ बरिया जादो ओमफ्राय लोगोफोर आंनि पनिर बनायनायखौ नोंथांमोना माबायदि नुखो जुदि मोजां मोनदों होमब्ला लोगोफोरा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लोगोसे साबस्क्राइबबो खालामना हो आंनि चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो थुनानै हो बे समसिम माने आं दोनथ'नोसै आरो नोंथांमोनखौ आङो थाबैनो आंनि गोदान भिडिअजों लोगोसे लोगो हमगोन बाय बाय